आं फरिखानि 1.5 मास सिगाङाव हस्टेलाव थाहैदोंमोन बेयावबो गाबनायाबो फैदों आरो जाहाथे फिसाजोआ 88% मोननायनि उनावबो दुखुजों बिमा बिफानि मेगनाव मोदै। मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। फिसाजोनि रिजाल्टआबो 88% फैबाय। नाथाय मोजां जौखोन्दो फैनायनि उनावबो सुखुजों लोगोसेनो बोहैदों दुखुनि मोदै। गोदानै दाफुंजानाय तामुलपुर जिल्ला गणेशगुरि UN एकाडेमिनि फरायसा बाथौफुरि गामिनि सुनिलाल बसुमतारी आरो मनायस्री बसुमतारीनि फिसाजो खन्थाइरानी बसुमतारीया 88% लानानै उथ्रिसारदों। नाथाय नखराव रांखान्थियारि आंखालनि थाखाय गोबां जेंना आरो साननायजों भुगिनांदों। खन्थाइरानी बसुमतारीया बिगियान आयदाजों फरायनो गोसो नाथाय बिमा बिफाया रांखान्थियारि आंखालनि थाखाय मेगनाव मोदै ओंखारदों। गोजौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय रायजो राजाफोरनि मदद नागिरबायदों दुखुथिया बिमा बिफाया। मख'नो गोनांदि खन्थाइरानी बसुमतारीया सासे रोंगौथि गोनां फरायसा आरो 53थि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव खुंफुंजानाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव सेथि मासिखौबो मोननो हादोंमोन। खन्थाइरानी बसुमतारीखौ मदद होनो थाखाय एकाउन्ट नम्बर 346663495554 कन्टेक्ट नम्बर 9954768200। आं फरिखानि 1.5 मास सिगाङाव हस्टेलाव थाहैदोंमोन बेयाव बाबाया नेदोंमोन सम सम मोनायाव मालाबा हरनि 2टाबो जायोमोन मालाबा 12टा 11टा इदि। ओमफ्राय दायो नोंथाङा मा आयदाजों फरायनो गोसो दा? लुगैनाया साइन्सआव एसे लुगैदोंमोन खिन्थु हानाय नङा बायदि मोनदों। बेसेबां जौखोन्दो मोन्दोंमोन पारसेन्ट मोन्दोंमोन? 88.33। दा नोंथाङा बबे फरायसालियाव बा बबेयाव बेफोरबायदि फरायनो थांखि लादोंमोन? आं इमान गोजानाव थांनो थांखि लाखियाखैमोन खाथियावनो मोजां कलेजाव फरायनो लुगैदोंमोन आरो। गांबा। मा साबजेक्टआव? साइन्स, मेथ्स, इंलिस ओमफ्राय बड'। बयनिफ्राय बांसिन मायाव मोन्दोंमोन? बांसिन मेथ्सआव। मेथ्सआव बेसे मोन्दोंमोन? 98। 98 ओमफ्राय आरो? साइन्सआव 95मोन। ओमफ्राय इंलिसाव 83, बड'आव 96, हिन्दीआव 80 बेसेबांथाय? नोंथाङा फरायनायखौ मा थांखि लादों? आं प्रफेसर जानो सानदोंमोन आरो। दा नोंथांनिखौ फरायनायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय बा सरकारनि फारसे नोंथाङा माबाफोर बिदि मदद बा खावलायनो सानो नामा? जिहेथु नोंथांनि जि फिसा माबायदि मदद होफैदोंमोन दा बिथांनि जि थांखि लानायखौ नोंथांमोना माबायदि मदद होनांगौ सानो? जेनेबा जोंथ' फिसाखौ हेल्प होबोदोंमोन दिसुन बायदि खस्थ'नि गेजेरजोंबाबो जेनेबा फिसाया जाहाथे मोजां जालांनो हागोनदां बिदि साननानै जाहाथे जों खस्थ'नि गेजेरजों हेल्प होबोदोंमोन। बिदिनो थाखा फैसानि खेथ्रआव प्राइभेट स्कुलाव होनाय नालाय बिराद खस्थ' जायो। बिनिफ्राय जोंजों लोगोसे फिसानि जिहेथु सार मिस मेडाम मोनाबो थोजासे मदद होबोदों। बेनि गेजेरजोंनो फिसाखौ जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिसारनायजोंबो जों बिराद मोजां गोजोननाय मोन्दों। बेनिफ्राय फिसाया जुदि जाहाथे इयुनाव बेबायदिनो जों होलांनो हानायमोनब्ला जाहाथे इयुनाव मोजाङै मोजां गिदिर मानसि जानो हागौमोन खोमा बिदि साननाय फैदोंमोन। नाथाय जों दा फैनानै नै दा जों क्लास 10 मेट्रिक फरिखा जोबनाय लोगो लोगो जों रिजाल्टखौबो मोनबाय। नाथाय रिजाल्टखौ मोनखांनायनि उनावबो
बिराद गोजोननाय फैदों 88% मोननायजों लोगोसे गोसोआव गोजोननाय फैदों गोग्गानाय फैदों जाहाथे गोग्गानायजों लोगोसे जोंहा बिराद दुखु जारला सहाय जाबोदों आरो जेंना नुजाथिबोदों मानो होनोब्ला फिसाया गावनि गोसो बायदिहाय साननाय बायदिहाय आवगायलांनो हानाय नंला जोंनि थाखा फैसा दिहुननो हानाय नंला बिनि थाखायनो जोंहा दुखुबो मोननाय फैदों गोसोआव बिराद मिनिनायनि गेजेरजोंबो गाबनायाबो फैदों आरो जाहाथे फिसाया जोंखौ जों होनो हायाबा फिसायाथ' जोंखौ दुखु मोनगोन आरो गावनि साननायाबो जाहाथे जाफुंनाय नङा जाहाथे बिनि गेजेरजों जाहाथे बिनि गेजेरजोंनो आंनि खुलुमनायखौ जाहाथे रायजो राजा आइ आफा जोंनि हारिनिनो गेदेर गोलाव बिबानगिरिफोर दैदेनगिरिफोरा जाहाथे आंनि फिसानि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ होयोब्ला जाहाथे आं फिसाखौ इयुननि थाखाय मोजाङै मोजां स्कुलाव फरायहोनानै जाहाथे फिसानि साननायखौ आं जाफुंहोनो हागौमोन बेखौनो आं रायजो राजा गाहाय दैदेनगिरि जोंनि बर'फोरनिफ्रायबो बिटिसि सरकारनिफ्रायबो जाहाथे आंनि फिसाखौ अननानै एसे एनै अनसुंथाइ हरोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो जाहाथे फिसानि दुखु जारलाखौ आं सहायनानै थानो हानाय नङा बिनि थाखायनो आंहा बिराद गोसोआव दुखु मोननाय फैदों आरो आं मालाय माथो होनबावनो नङा होमबा बे बेलायावथ' आंनि फारनिफ्राय बिराद खुसि आरोखि गोजोनदों जों जिखौ हास्थायदों जों जिखौ लुबैदोंमोन बेखौ दिनै फिसाजोआ होदों बिनि गेजेराव दिनै फिसाजोआ होबाय जेथिया फिसाजोनि होनायनि बिनिमयाव फिसाजोनो जोङो माने होफिननो हानाय केपासिटिया एसे बोरैबा जानानै दङ जों लुबैदोंमोन थारमाने फिसाजोखौ इयुननि थाखाय मोजां कलेजाव एडमिसन होनानै मोजां फोरोंनो हागोन बा गिदिर गोलाव जानानै मोनसे इयुन जोलैनि मोजां थांखि लानानै माने खामानि मावहोनो थाखाय सानदोंमोन नाथाय बे साननाय फरजासिमनि थाखाय जोंहा दिनैहाय खुला खुलि खोथा खामानि मावनो थांनायाव बा आगान सुरनायाव एसे जोंनि थाखाय बुंस'नो हाया जादों थारमाने समयसा फैदों जायनि जाहोनाव दिनै जों मोजां कलेजाव एडमिसन होनो हानाय केपासिटिया गैया जाहैदों गुबै खार'ना बेनो दा बेखायनो दिनैनि दिनसिम रिजाल्टनि उनावबो जों थारमाने फुरा थांखि लानो हायाखै बबे कलेजाव होगोन बा बबे कलेजावहाय एडमिसन होनाय जागोन बेखौ दा जेबो राहा गैथ्राबा जों इयुनावहाय थारमाने ओरैनो साधारन कलेजावनो बा साधारन फरायसालियाव थारमाने एडमिसन होनानै आर्ट्सफ्रावनो फोरोंनांगौ जानानै फैसिगोन आरोखि नोंथाङा मा खामानि मावो आंथ' ओरैनो एसे खेथि मावो आरो बेजों लोगोसे सम सम मिस्ट्रि हिसाबै हाजिरा मावनाय जायो बेनोल' बेनिफ्रायथ' अयन' जेबो राहायानो गैखाया माने राहानि लामाया फैयाखै दा नोंथाङा बेनो आंनि हास्थायनाया थारमाने आं आंनि थाखाय बा आंनि फिसाजोनि थाखायथ' आं जेसेबां सानदोंमोन बेसेबां हायैलाय जास्ट रायजोनिफ्राय बा सरकारनिफ्राय थारमाने जिहेथु बिनि फरायनायनि लामायाव माने फरायलांनो हानाय माबा मोनसे होयोबा आं गोजोनगोन आरो आं खुला बुंनो हायाखै थारमाने आंनि गोसोनि दुखुखौ आं फोरमायनो हायाखै खोथाया जाहैदों थारमाने सिथ्रि सिला सिबबायाव गोसोनि खोथा गोरबोआव बेबायदि जानानै फैदों आरोखि थारमाने दाने बुंनो सानबाबो दिनै खुगाया गेवा बेबायदि जानानै दं आरोखि खोथाया बेनो दा माने जुदि सोरबाफोर बा बबेबा संगठना थारमाने बबेबा हान्जाया जुदि अननानै बेखौ जुदि बिनि साननायखौ बे जि आं उमुक जागोन होननानै थांखि लानायखौ फुल प्रेजेन्ट खालामना होयो अब्ला आं बिराद गोजोनगोन आरोखि खोथाया बेनो आरो थारमाने आंथ' माने हाहैनाय जाहैनाय नङा खारन माने सासेल' मोनब्ला आं हाहैगौमोन नामा खस्थ' मस्थ' माने माबा मोनसे खालामनानै खोथाया जाहैबाय बिनि उन्दै बेचखौबो लाबोफानांगौ जादों दा सानै आं लाबोनांगौबा बा फोरोंनांगौआ आंनि थाखाय सम्भब नङा आरोखि थारमाने खोथाया बे आरो दा गथ'आ बुङोमोन मिजिं दंमोन थारमाने जे आं गिदिर खामानि मावगोन मोनसे सानसे समाव उन्दैनिफ्रायनो बे खोथाखौ बुंबोबाय थायोमोन
खिन्थु बे बुंनायखौ दिनैहाय आं सुफुंनो हागोन कि हाया बुंस' हाया जादों दिनै आं खुसि जादोंबालाय मा जानो फारसेथिं दुखुबो जादों होननाय जाहैदों आरो दा नोंथां फरायनायनि मोनसे थांखि लादों दा बिनि फरायनायावथ' जोङो जेराव गथ' फिसाया फरायनो गोसो जादों लुबैदों बेयाव फरायहोनाया जोंनि थाखाय सम्भब नङा नालाय जों खावलायोबा जों लुबैयोबा जों हास्थायो जे बे जि फरायसालियाव बा जि कलेजाव एडमिसन लानो सानो बा फरायनो सानो बे फरायनो साननायखौ बबेबा संगठना थारमाने जातिगत संगठन जेरैहाय थारमाने अनेक दङ सोरबा समाज सिबियारि दङ सोरबा बबेबा समाजा मोजां मोननानै हेल्प होनाय दङ थिग बेफोरबायदि बिनि फरायनायाव जेरै मोजां कलेजाव हमनानै ला प्राइभेट कलेजफ्राव सरकारिनि अनगायै बेफोराव जुदि माने फरायनायाव जिहेतु जेरै बिनि एडमिसनानो जा बा बिनि थाहैनाय जाहैनाय फरायनाय बेफोरबायदि माबायाव जुदि हेल्प मोनोबा थारमाने गथ' फिसाया थारमाने फिसाजोआ माने गावनि टारगेटखौ माने फुरा खालामगोन होननानै आं मिजिंथियो आरो बेजों लोगोसे थारमाने गावनि टारगेटआ फुरा जायोबा थारमाने बेनाव मोनसे सिमां दङ आं खाथि खालानि सुबुंफोरखौबो सानसे समावहाय आं बायदि खालामलांफागोन बेहा मिजिंथिनाय दङ सम सम आंनि सिगाङाव बुङोमोन जाहाथे बेबो उनावहाय जाहैगोन होननानै आं मिजिंथियो आरोखि थारमाने फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय जेकेबि एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों बिनायसाया ग्रेजुवेट आरो बिएड नङाब्ला डिएलएड थानाय जानांगोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन आर'ज बिलाइ गथायनायनि थं जेकेबि एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 7002479620 आरो 9707447237